खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 23 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि-फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ चन्द्रशेखर आजादनि जोनोम सान महरै फालिनाय जायो 1906 मायथाइनि 23 जुलाइयाव चन्द्रशेखर आजादआ जोनोम मोनदोंमोन बिथाङा सासे भारतारि बिग्रायारिमोन जाय हिन्दुस्तान रिपाब्लिक एस'सिएशनखौ हिन्दुस्तान ससियेलिस्ट रिपाब्लिशियान एस'सिएशननि गोदान मुंजों बेनि गायसनगिरि राम प्रसाद बिस्मिलनि थैनायनि उनाव दाफिनदोंमोन बिथाङा भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि समाव उदखारि लाइमोनफोरनि मोनसे हानजाखौ दैदेनदोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ गॉर्जेस ग्रेन्डमा डे स्प्रिंकल डे आरो वर्ल्ड जर ग्रीन्स डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन